गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों। अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। गिथावना मोनसे सावगारि फैदों। जों बर' गोजा ज' थानायाव जों गावखौनो गोरा मोनो, बोलोगोरा मोनो, साहसि मोनो। खिन्थु जों गुबुन हारिनि गेजेराव थाहैब्ला दाउसा मावरियाफोर बायदि जानो गोनां जायो। दिनै बेफोर जों गाव गावनो खालामनानै लालांगासिनो दं। दुखु होआलासे सैथो बाथ्राफोरखौ क्लियारै बुंनानै होनायनि दिनै सम जाबाय। गहपुरसिम सिमुलगुरिसिम बिटिआरआ सिमा थुजामारगोन ना थुजामारा? जुदि थुजायाब्ला बाथ्रायावल' बुंनानै फोलावबाय थायालासिनो सैथोयै जोङो बाथ्राफोरखौ भाङायनानै रायजो राजाखौ मिथिहोनांगौ। जेब्ला एकट जादोंमोन, एकट जाखांनायनि उनाव 6 मासनि गेजेराव बिटिआर एमअएसनि 10 दफा इमप्लिमेन्ट जानांगौमोन। नाथाय दिनैसिम गैया। बिटिआरनि 10 सिमा बारायनाय 6 मासनि गेजेराव सिमा थुनांगौ, सिमा बारायनांगौ। नाथाय दिनै गैया। सुक्तिया दिनै 3 बोसोर खाथियाव फैबाय। दिनै मानो जों सिमा थुनो हायाखै? जों मानो रायजो राजाखौ थगायदों? रायजो राजाखौ जों मानो फोलादों? सिन्ता खालामनो गोनाङा जोंहा बेवहाय दं। दिनै गोनांथार जानानै दं। खोलोब खोलोब बर'फ्रा नांबाय, जुजिबाय। रोजा रोजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला दावहारुफ्रा जिउ खोमाबाय। बर' आइजोफ्रा जिनाहारि जानांबाय। बर' आइजोफ्रा रान्दि जानांबाय। बर' बिमा बिफाफ्रा मोदै हुगारनांबाय। दिनै जों बे थगायनाय फावथिनाखौ लानानै हारि दानायनि सिमां जुदि सुजुयोब्ला बे बर' हारिनि साय देरसिन दुखुनांथावना जेबो थानो हानाय नङा। गतिके दिनै क्लियारखौ होनाया मोजां। ना मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाया सैथो ना एकट खालामग्रा सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोननि बुंनाय आरो एबसुनि बिबानगिरि बिथांमोननि बुंनाया सैथो? बेखौ क्लियार खालामनानै रायजो राजानि गेजेराव फोसावनांगौ। बे सम फैबाय। मानोना रायजो राजाखौ बेबायदि थगायना दोननाया मालाबाबो हारिनि मोजां होननानै रावबो बुंनो हानाय नङा। निस्सय हारिखौ दुखु होनायनि अनगायै जेबो बेवहाय थाहैनाय नङा। आसा खालामो साफ्रोमबो रायजो राजाया बुजिनांगोन। एनएलएफबिआ बेफोरबायदि प्रब्लेम्सफोरनि थाखायनो आरो बर'नि मोनथायफोरखौ जों मोनफुंनो हायैनि दारैनो फिन खेबसेबाव एनएलएफबि मुङै हाथियारनि संग्रामखौ लांफिननो गोनां जादों आरो जुजिफिननो गोनां जादों। गतिके जोंहा गोबां प्रब्लेमफोर दं। जों गोबां नासयजादों, सोबख'जादों, गादब जादों, फामुआरि खालामजाबोदों। जों बेफोरनिफ्राय साननो गोनां दिनै जानानै फैदों। मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय आरो जौसाङाव जिरायनाय आलासि, दिनै गोबांथार जों दुखुयै थानो गोनां जायो होनोब्ला जोंनि एक्स एनडिपिफोरा 100नि खाथियाव, 100नि खाथियाव दाबो जोबथेसालियाव थानांनायनि दारैनो बेबायदि दुखु लानानै थानो गोनां जायो।
जों गोबां फननि गेजेरजों जों बुंहरजानो गोनां जायो। गोबाङा बुंहरो नोंसोरो बिराद गोजोनै थाबाय, सान्थि थाबाय, खुसियै थाबाय, जेबो अरजाला, नोंसोरनि जानायानो जोंनि जानायसै, नोंसोरनि लोंनायानो जोंनि लोंनायसै, नोंसोरनि गथ' गथाया रोंनायानो जोंनि रोंनायसै। बेफोरबायदि रावदों सिन्थायो जोङो। गोसोआव दुखु जायो। जों बुंजानो गोनां जानानै थानो गोनां जादों। मानो थाखाय? बिथांमोननि फिसाय, बिथांमोननि गथ', जों बिथांमोनखौ उदां खालामना होनो हायाखिसै। एनडिएफबिआ सुक्तिनि गेजेरजों जेबो खालामना होनो हायासै। दा बेफोरनि थाखायनो जों बुंजानो गोनां बाध्यता जानानै बिथांमोना बेसेबां दुखुआव दङ, बेसेबां सातजालायाव दङ, बिथांमोनासो मिथिसिगौ। बिथांमोनासो सहाय सोनानै दं। जों खुसि थाना मालाय मा जानो? जों आफादखौ डिजल्भ खालामना न' थांनानै दल' थाहैना मोननानै मालाय मा जानो? खिन्थु साननांगोन सोरो बेसेबां दुखु लानानै दं, सोरनि न'खरा माबायदि अबस्थायाव दङ, बेफोरखौ जों सिन्ता खालामनो हानांगोन। जों बुजिनांगोन। एनएलएफबिआ ओरैनो जोनोम जायाखै। किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै एनएलएफबिआ बिग्रायखांनो गोनां जादों। सानजा सोनाब सा खोला ओनसोलाव रायजो जानानै थानाय निउस पर्टेलखौ नायनो मोजां मोनग्रा आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं एनएलएफबि आफादनि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। जों दिनै मोखां बिजाबाव फैनो सानाखैब्लाबो दिनै जों फैनो बाध्य जाबाय। मानो होननानै बुङोब्ला मैयानि जि समाव जोंनि एनएलएफबि आफादनिफ्राय एनएलएफबिनि संबिधान आरो आफादनि नेमखान्थि आयेन बारसिनाय हिसाबै जाय बेक्तिखौ थांनाय बै 2023 मेनि 2 तारिखआव जाय बेक्तिखौ नेसनेल काउन्सिला सावरायलायनानै आफादनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन बा डिसचार्ज होनाय जादोंमोन, बिथांमोना फैयै फैयै नै मैयानि दिनाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै सारेन्डार खालामहैबाय। बिथांमोननि बे सारेन्डार जानायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, जोंहा गोजोननाय दङ। दिनै बुंनो गोनां बाथ्राया बिसोरदि गोबां मोखां बिजाबनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों एनएलएफबि आफादखौ एज ए हल फोजोबबाय होननानै फोसावदों आरो एनएलएफबि आफादा दिनैनिफ्राय थानाय नंला होननानै बेबायदिनो गोबाङानो बानसावदों आरो बेबायदिनो रायजो राजानि गोसोआवबो गोबां सोंलु सोमजिखांदों। बिनिखायनो दिनै जों नैबे प्रेस मिटखौ जों दिनै होनो गोनां बाध्य जादों। थांनाय मैयानि जि समाव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड एनएलएफबिजों जायफोर बेक्तिया डिसचार्ज होजादोंमोन, बिथांमोना मैयानि समाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै गावखौनो सारेन्डार खालामहैनाय जादों। जों बेखौसो खावलायोदि बिथांमोनजों थांफानाय जायफोर सोद्रोमाफोरा सरकारा जि अनसुंथाइ होदों, बे अनसुंथाइखौ जों समानै मोननानै बेबायदिनो समाजजों गामियाव थांनानै संसार जाहैफिननो हानाय बायदि, समाजनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो हानाय बायदि बिथांमोना साफ्रोमबो सुबिदाखौ मोन्थों, जों बेखौसो गुरैयै खावलायदों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायहरोदि जोंहा एनएलएफबि हिसाबै क'क्राझार सान्दामारि केम्पआव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाइ डिजिग्नेटेड केम्पआव जों एनएलएफबिआ जिरायनानै दिनैसिम गोथाङै दंबाय थायो आरो दिनैसिम जोंनि गेजेराव चेयारमेननिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि आरो बेबायदिनो जोंनि काउन्सिलाव गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जोंनि बर'लेण्ड आर्मिफ्राबो जोंजों लोगोसे दङ। दिनै मैया दाख्लै साननैसो एसे आगोलाव जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जों 2 लाख फैसानि थाखाय जों गावखौ जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै, 2 लाख थाखानि थाखाय जों फैयाखै। जोंनि जेब्लानोसिम जोंनि एनएलएफबिनि जि समस्या, बर' हारिनि जि समस्या,
जि थांखिफोर बैफोर समस्याफोरा थांखिफोरा सुस्रांजायागौमानि जाफुङागौमानि NLFBआ जों NLFB हिसाबै गसंथानानै थागोन होननानै जों दिनैनि गेजेरजों दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जि बर'नि समस्या दिनै बुंनो थाङोब्ला दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर दं मावफुंजायै दफाफोर दिनै NLFBआ बैफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों दिनै एरिया एक्सटेनसननि बेलायाव जों NLFBआबो भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादों दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै दिनै हारि उदांस्रि दावहायाव जेसेबांनाखि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांबाय बै जिउ बावलांनाय न'खरफोरनि परियालनो बिथांमोननो दिनैसिम आसाम सरकार आरो भारत सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन दिनै जों नुनो मोनदों 1000 जनसोखौनो होदोंना होआखै जोंहा सोंलु बेरखांदों दिनै जोंनि जि हारिनि थाखाय बावसोमलांनाय गावखौनो दिनै 6000 जननि बारा 6000 जननि बारा दिनै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै दिनै बेबायदिनो ex-NDFB बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै खोथाल' बुंबाय थादों मावफुंनायखौ जों नुवाखै बेनिखायनो जों खावलायबोबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिटिआरजों सोमोन्दो थानाय किसुमान दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों बुंबाय थादों आरो नैबे जि जोंनि बर'नि समस्या बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिवाइड आसाम 50-50 नो बर'लेण्ड नो रेस्ट जान देंगे राजलिंगि दिनै बैफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोबां जोंनि सा खोला सानजा सोनाब ओनसोलाव रायजो जानानै थानाय दुलाराय बर' हारिया आइ आफामोना दिनै बिखौ गथ' बायै बायै ओंखाम थफ्ला लायै लायै राजा लामायाव होबथादोंमोन रेल लामा होबथादोंमोन दिनै बै आलादा रायजोआ दिनैबो सुस्रांजायाखै दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जि आन्दालन खालामनाय दिनै बैफोर ओरैनो दैयावसो थांदों दिनै NLFBआ ओरैनो जोनोम जायाखै किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै NLFBआ बिग्रायखांनो गोनां जादों दिनै NLFBखौ सोर बेबायदि संग्राम खालामनो थिनदों दिनै जोंनि बर'नि बिफा होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों बुङो दिनै बै समनिफ्रायनो बुंबाय थादों जांख्रिखां जांख्रिखां बर' रायजो राजा खौसे जा होननानै बुंबाय थादों आलादा रायजो नङाब्ला जों जिराया होननानै बुंबाय थादों थिग बेबायदिनो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां साराबो बै समाव जिबायदि बाथ्रा बुंनानै जिबायदि आन्दालनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि NDFBनि मानाव गेदेर बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनाबो बेबायदिनो गोबां NDFBआव बोसोन आरो बिथोन होनानै गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जिउ बाउसोम होबाय दिनै बै जिउ बाउसोमलांनायफोरनि आत्माया दिनै जोंनि गोसो गोरबोआवबो मालाबा मालाबा गोसोआव सिखांफैयो बे हिसाबै जों बुंनो हायो जे बर'नि जि समस्याफोर बै समस्याफोरा सुस्रांजायागौमानि जों NLFBआबो सरकारजों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लागोन होननानै आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरो आरो लोगोसे जोंनि जि माहारियारि आफादफोरा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों बे सोमावसारनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो जे गोसो मोदोम जिउ होनानै फैबाय थानाय समफोराव आलादा रायजो मोनागौमानि जों सोमावसारबाय थागोन होननानै आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बाहागो लागोन बा लाबाय थानांगौ होननानै आं NLFB आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जादों गोजोन्थों मैया जि
बारग' NLFफोरनो जे 2 लाख रां होदों आसाम सरकारा दा बेहाय जे नोंथांमोननि जे NLF जे दा गोथाङै थानाय जे NLF नोंथांमोननिसिमबो बेबायदि खौरां हरदों होननानै जों खोनानो मोनदोंमोन 2 लाखनि थाखाय मा बुंगोन? बेयो सैथो आसाम सरकारनिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो मोनसे नटिस हरदों आरो बेखौ जोङो गोसो गोथारै जोङो बजबनानै लादों। बिथांमोननि खावलायनायाव जोंहा गोजोननाय दङ। दिनै गोजोननाय दङब्लाबो जोंनि जि बर'नि समस्या बै समस्याफोरखौ जों बिथा खालामनानै बिथांमोननि खावलायनाय लेखायै जों थांनो हायाखै। जों नुजाहैनो हानाय नङा होननानै जोङो मोनसे जोंनिफ्रायबो अफिसियेलि जोङो बिथांमोननो नटिस हरनाय जादों। एक्सेप्ट खालामाखै नोंथांमोना? जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय जायाखै मानोना जोंहा चेयारमेननिफ्राय लानानै बड'लेण्ड आर्मिफोरसिम जोङो गोबां सावरायलायनाय जादों। नेसनेल काउन्सिलाव जों सावरायलायनाय जादों। साफ्रोमबो जोंनि मावथिफोरा बुंदों जों बे 2 लाख थाखाखौ जों लानो हानाय नङा। खारन जों बे 2 लाख थाखानि थाखाय जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै आरो जों बे 2 लाख थाखाखौ लानानै जों बर' रायजो राजाफोरखौ जों गोसोआव गुलुं गुजुं खालामनो जों सानाखै। बिनिखायनो जों दिनैसिमबो क'क्राझार NLF सान्दामारि केम्पआव आरो नैबे जोंनि उदालगुरि सनाय डिजिटेड केम्पआव जोङो दिनैसिम NLFनि सोद्रोमाफ्रा 600 जननिबो बारा जों गसंथानानै दङ आरो नैबे 2 लाख जायफोरा बे सेकखौ लायदों बिथांमोनखौबो जों बाजायाखै। बिथांमोनखौबो जों जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो जों हाजासे हामबाय होदों आरो जों साबायखर बावदों जे बे 2 लाख फैसाखौ बेकाराव बाहायालासेनो मोजां खामानियाव बाहायनानै लानानै नैबे समाजजों हारिजों गामियाव गोरोबफ्लेनानै समाजनि जौगानाय खामानियाव जेन मावलांनो हायो आरो बेबायदिनो फैबाय थानाय जोंनि जि बर'नि समस्याफोराव बिथांमोना सिभिलियान जानानै सिभिल ससाइटियाव थानानै गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होलांबाय थाथों होननानैसो जों बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों जों खावलायहरनाय जादों। 744 जे केडारफ्रा NLFनि सारेन्डार जादों होननानै बाथ्राखौ बुंदों। सारेन्डार जानायनि बेलायाव मा बुंगोन जे 141 मैयायै मा बुंगोन? दा बे खोथाखौ जों खोनानो मोनदों। जों मेगनजों नुनो मोनाखै। मैयानि गेजेराव जोंनि नुनायाव सरकारनि लिस्टेडआ सा 41 होननानै बुंदों। सरि, सा 51 लिस्टेडआ। नाथाय बिनि गेजेरावबो 16 जनल' मोनदों होननानै जों खोनानो मोनदों। बे बेसेबां सैथो जों बेखौ उनाव मिथिलांगोन। आरो जायफोरा बुंदों 181 बिथांमोना सारेन्डार जाहैदों होननानै। नाथाय बेखौ जों खोनानो मोनदों जे जायफोरा बेकारै थानाय बर' सेंग्राफोरखौ लानानै थांनानै दिनै 2 लाख मोनजोबसिगोन होननानै बिथांमोनखौ लानानै थांदों। खिन्थु बेयावहाय गासिबो मोनजोबाखै। जों मिथिनो मोननायाव सा 16 जनखौल' मोनदों होननानै जों मिथिनो मोनदों। जायफोरा मैया बेक्तिया बेयाव जायफोरा गावखौनो गथायहैदों सारेन्डार जाहैदों बिथांमोनाबो जोंजोंनो दङमोन मोनसे समाव आरो बिथांमोनाबो जोंनि थांखियावनो हेफाजाब आरो मदद होबोदोंमोन। जेरावनाखि जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि मावनो गोनां बहुद समस्याफोर दं। बै समस्याफोरा सुस्रांजायागौ माने जों NLFआ मावलांगोन होननानै जोङो थांखि लादोंमोन। दिनै बिथांमोन बायदिया मा साननानै दिनै सोरबा सानैसो बेक्तिखौ डिस्चार्ज होनायाव थांफानानै दिनै बे 2 लाख फैसाखौनो आंगोनि होननानै सानदों। बे जों नुनायाव एसे गोरोन्थि जादों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि रायजो राजाफोरखौ जों मोनसे जोंनि दुरबलताखौ खोन्थानाय बायदिखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों मोननै केम्पआव थानाय NLFनि सोद्रोमाफोरा गोरायै जों बुङो जों दिनैसिम थांनानै दङ आरो जों बेबायदिनो सरकारजों जों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै जों सावरायगोन होननानै जों खोथा होदों। सार, बेजों लोगोसे दा नोंथांमोननि साननाया मा? जुदि नोंथांमोननि बे थानायखिनि जिखिनि NLF बेनि बेलायाव मा बुंनो सानो? बिनि बेलायाव आं रोखायै बुंगोन, जों बुंबोबाय थादों सिगांनिफ्रायनो जों थाखा फैसानि थाखाय गावखौनो सेक्रिफाइस खालामनो फैयाखै। हारिनि जि गांनाय उखैनाय बैफोर आबुं जायागौमानि दिनै NLFआ गोरायै सांग्राङै गोसो मोदोम जिउ होनानै गसंथागोन होननानै जों NLFआ साफ्रोमबो बुंबोबाय थादों आरो दिनैसिमबो जों बुंबायानो थागोन। मैयानि जि सारेन्डार जानायनि बेलायाव आं बेखौनो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो सानोदि जोंनि NLF आफादजों एक्सपेल खालामजानाय हान्जाया बेबायदिनो सा 51 जनसोल' होननानै जों मिथिदोंमोन। नाथाय बिथांमोना 141 होननानै बानसावबाय थादों। बिथांमोना बबेनिफ्राय फैखो जों बेखौ मिथिया।
गथ'फोरनि सिमां XNDPनि जि सिमां बैफोर सिमांफ्रा आद्रा थालांनायनि जाहोनफोरनि थाखायनो NLABआ नैबे डिसिसनखौ लानो गोनां जादों। जोंखौ सोरखारानो बाध्य खालामदों। अदेबा जोंखौ जोंनि सुथुरफ्रानो जोंखौ बाध्य खालामदों। जोंनि डिमान्डआबो बर'फ्रा जि डिमान्ड खालामनानै दावहा होदों, बर'नि दावहारुफ्रा जि सिमां खालामनानै जि स्पिरिट खालामनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनांदों, बिनि मोननांगौ मोनथायाबो जोंनि XNDPफोरनि जेसांखिनि दैदेनगिरि लिडार्स केडार्स दं बिथांमोनखौ एकर्डनि उनाव सिं स्ल'यै जोङो बाहेराव बहनना हरनांगौ। दिनैबो बिनि दायनिगिरिया सोर? रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय लांफ्लाना सागानो होहोनानै दिनै मानो इनाय खास्रि बिस्रियै जोबथेसालियाव दोनफिनखो? गोजोन गोरोबथामोनब्ला जोंखौ खुसि खालामनो हानांगौमोन, जोंखौ गोजोनग्लाय होनो हानांगौमोन। नाथाय